बर'नि लिडार BPFनि आफादगिरि जोङो सिनायो आरो बिथांखौ जों सनमान होयो। खिन्थु बिथाङा अबे जुक्तिजों अबे खारनजों अबे सिस्टेमजों BPFनि राइटिं पेडनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों बे जिनिसखौसो जोङो आसरित जों मोनदों। बेयो बिराद साननो गोनां बाथ्रा। बिथाङा हयथ' सिस्टेमखौ मोजाङै बुजिजोबनो हायाखै। बेखायनो सिस्टेमनि थाखाय बा नियम नितिखौ बुजिनो थाखाय बिथाङा जुदि माबा मोनसे सावरायनांगौ दंबा जोंजों गुवारैनो सावरायलायनो हागोन आरो बे सिस्टेमखौ जोङो बुजिलायनो हागोन। बिथाङा बबे खारनाव मा खारनाव बबे पावारजों बा बबे सिस्टेमजों आंनि कमिटिनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा सिफायदों बा सिफायनायनि नटिस हरदों बेखौ जों बुजिनो मोनाखै। नटिफिकेसन होनाय बे नटिफिकेसना एक्सेप्ट जाथाव नङा। बेयो बेआइनि आरो बेहा जोंनि एक्स-बिएलटि वेलफेयार कमिटिजों BPF पलिटिकेल पार्टिजों जोंहा नांजाबथाबनाय मोनसे सोमोन्दो जोंहा गैया। माने जोंनि गासै बर'नि ससियेल मिडियाजों लोगोसे गुबुन गुबुन रादाबफोरनि खौरांगिरि बिथांमोननिसिम दिनैहाय नोंथांमोननि सोंनाय बायदियै आङो बेखौनो बुंनो लुगैदों जे माने दाखालि थांनाय 27 तारिखआवहाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि आफादगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा आं जे सासे एक्स-बिएलटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि आफादगिरि बे आफादगिरि बिबानखौ बिथाङा बबे असिलायै बा बबे नोजोरजों बिथाङा आंनि बिबानखौ माने होख्लायनाय बा डिसमिस खालायनाय मोनसे नटिफिकेसन मोनदों। बे नटिफिकेसननि सायावनो आङो गुवारै बा गेबेङै खेंफोरथि होनो थाखाय आङो दिनै नोंथांमोनखौ आंनि दरखं मोखाङाव खावलायनानै लाबोनाय जादों। एक्स-बिएलटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटि होननानै बुङोब्ला जों बयबो बुजिनो हायो बे मिथिनो हायो। एक्स-बिएलटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिया मानो बानायदों बा मानो बानायनो गोनां जादों बेनि गुबै ओंथिखौ आङो फंनैसोब्लाबो बुंथारनांगोन। कारना जाहैबाय BLD आरो आसाम सरकार भारत सरकार 2003नि 10 फेब्रुवारियाव BTED मोनसे एकर्ड खालायदों। बे एकर्ड खालायनायनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय बा आद्रा थालाङोब्ला बेखौ प्रेसार होनायनि थाखाय जोङो एक्स-बिएलटि वेलफेयार ससाइटि हिसाबै जों मोनसे जोंखौनो एक्सट्रा बडि हिसाबै जों कमिटि बानायनानै लानो गोनां जादों। खारना बेनो दफाफ्रा 100% मावफुंजानांगौ प्लास बेनिफ्राय जोंनि एक्स-बिएलटि वेलफेयार बिथांमोननि जानाखि रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसनाबो जोंजों गेबेङैनो मावफुंजानांगौ। बेनि थाखायनो जों गोजायै एक्स-बिएलटि हिसाबै मोनसे क'अपारेटिभ ससाइटि रेजिस्टार्ड जों मोनसे कमिटि जों बानायनानै लानो जों हादों। बेनि थाखायनो आङो बयखौबो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो गेबेङै फोरमायनो सानदों जे बिथाङा बबे खारनाव मा खारनाव बबे पावारजों बा बबे सिस्टेमजों आंनि कमिटिनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा सिफायदों बा सिफायनायनि नटिस हरदों बेखौ जों बुजिनो मोनाखै। बेखायनो बेनि सायाव जों गेबेङै जोंनि एक्स-बिएलटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि एक्जिकिउटिभ बडिया रायलायनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौनो स्पष्ट'करन होनाय जायोदि जोंनि एक्स-बिएलटि वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिया गभर्नमेन्ट रेजिस्टार्ड मोनसे आफाद। बेवहाय बायल' दङ। बे बायल' मथेसो जोङो बा सिस्टेम मथेसो जोङो थांगोन बा मावलांगोन हाबाफारिखौ मावलांगोन। एसे दासिम आङो आफादगिरि जानानै
6-7 मासल' आं रानिं जादों। बेवहाय जोंनि क'अपारेटिभ ससाइटिनि जानाखि हाबाफारि लानाय दं बेखौ गेबेङै जों दाबो मावफुंजोबनो हायाखै आरो दाबो जोंनि वार्कफोरखौनो मोजां रोखोमै एवारनेस जों खालामजोबनो हायाखै। बेनो आंहा बुंनांगौआ बेनो माने जोंनि गासै एक्स-बिएलटि आरो जोंनि बर'नि गासै बुद्धिजिबि रायजो राजा बिथांमोनखौ आंनिफ्राय गेबेङै खावलायनाय बिथांनि जायनाखि नटिफिकेसन होनाय बे नटिफिकेसना एक्सेप्ट जाथाव नङा। बियो बेआइनि आरो बिहा जोंनि एक्स-बिएलटि वेलफेयार कमिटिजों बिपिएफ पलिटिकेल पार्टिजों जोंहा नांजाबथाबनाय मोनसे सोमोन्दो जोंहा गैया। जों इन्डिपेन्डेन्ट बडि आरो बिथाङाबो इन्डिपेन्डेन्ट बडि। बेखायनो बिथाङा जोंखौ सिफायनो हानाय अधिकार गैया। गासै जोंनि बर'नि जातीय दल संगठनफोरजों गोबांजोंनो सावरायनायनि गेजेरजों आरो जातीय दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनहा जोंखौ खावलायदों जातीयाव गोबांथार अलखद जिहेतु नुजाबाय बे अलखद नुजानायखौ जाहाथे नोंथांमोननि आफादनि जानानै बा नोंथांमोननि आफादखौ जोङो खावलायनो लुगैदों हिसाबै बा खावलायनाय हिसाबै जोङो बेखौनो बिथांमोननि बोसोन बायदियै बिथांमोननि थिननाय बायदियै बिथांमोननि खावलायनाय बायदियै दानि बर'नि जानाखि भबिसत बे भबिसतखौ नुहुरनानै जों गासै एक्स-बिएलटि वेलफेयार क'अपारेटिभनि एजुकेटिभ बडिनि गासै सोद्रोमाफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थिरांथा जों लानो हादों। जाथिनि भबिसतनि थाखाय जाथिया बोरैहाय खौसेथि जालांनो हायो, जाथिया भबिसतआवहाय बोरैहाय गेरेमसा जाथि हिसाबै पृथिबिराव बा बुहुमाव गायसनलांनो हायो, बेखौ नोजोर बोनानै जोङो दा जोंनि बर'नि मोनफ्रोमबो जातीय संगठनफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे थिरांथा पलिसि जों लानो हाहैदों जे जोंनि गेजेराव खौसेथिया दरखारथार। बे दरखारखौनो बोरैहायबा मोगथाङाव महर होनो हायो बेखौनो जोङो गासैनिसिमबो दल संगठननि बुद्धिजिबिफोरनि गासै दैदेनगिरिफोरनिसिम जोंनि एक्स-बिएलटिनि जानानै आं गुरैयै खावलायनाय थाबाय। जोंनि बे खौसेथिनि जानाखि मिशन बे मिशनाव जाहाथे बयबो मोजां रोखोमै सुबुरुन होनायनि गेजेरजों जोंनि मिशना भबिसतआव साक्सेस जाहैयो। जाथिया खौसेथिनि गेजेरजों जोंनि जाथिखौ गेरेमसा जाथि हिसाबै गायसनलांनायाव जाहाथे बयबो आग बाहागो लालाङो आं बेखौ गुरैयै खावलायनाय थाबाय।